खुलुमबाय। आंनि मुङा फुंबिलि बसुमतारी। नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो सिगाङावनो आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय आरो नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो आंनि फुंबिलि रादाब इउटुब चेनेलाव बरायना बावहरबाय। दिनै 6 एप्रिल 2021 मायथाइ। नोंथांमोननिसिम आं दिनै आरोबाव माखासे गोदान रादाब लाना फैदों। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि बे आंनि रादाबखौ जोबजासिम नायलांगोन होनना। थांनाय रबिबारखालि मोनायाव प्रमिला रानीनि न'आव गोबां सुबुंनि जमा जानायखौ खौरां मोननानै क'क्राझारनि एसपिआ प्रमिला रानीनि देहा बेंगिरि आरो बिएसइउनि सासे सोद्रोमाखौ खाना लांदोंमोन। बिनि सायाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गावनि बिबुंथिखौ होदों। बिथाङा बुंदों दि मोनानि 6 रिंगानिफ्राय 144 गोग्लैनायनि उनावहाय जायगायाव 7नि बारा सुबुं जमा जानो मोना, नाथाय प्रमिला रानीनि न'आव गोबां सुबुं थानायखौ सन्देह गोनां होनना बुङो आरो जाथायखौ इलेक्सन कमिसननि सिगाङाव अजद होगोन होनना बुङो। प्रमिला रानीनि न'आव जालांनाय जाथायनि सायाव बिएसइउनि आफादगिरि सोगोमसार बसुमतारीया गावनि बिबुंथिखौ लाखिदों। बिथाङा बुंदों दि फोसावदिं मेल जोबनायनि उनावहाय प्रमिला रानी बिथाङा गावनि दोलोनि सोद्रोमाफोरजों सावरायदोंमोन। लोगोसे रबिबार सानखाय खृष्टान धोरोमनि माखासे सुबुंफोरा बिथांखौ हामलायथि बावनो जमा जादोंमोन होनना बुङो। बे समावनो क'क्राझारनि एसपिआ प्रमिला रानीनि न'आव थांना लाठी चार्ज खालामनायजों लोगोसे प्रमिला रानीनि मोदोमावबो आखाय होदों होनना बुङो। लोगोसे जाथायखौ आफादगिरि बिथाङा मुगैथाव होनना बुङो आरो बिसायख'थि आय'गनिसिम क'क्राझारनि एसपिखौ ट्रेन्सफार एबा सासपेन्ड खालामनांगौ होनना बुङो। छत्तीसगढ़आव नक्सलिफोरनि गेजेराव गावलायलायनायाव जोखोम जानाय भारतनि जवानफोरखौ मैया भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा रायपुरनि हस्पिटालाव थांना रौनिया हान्जाफोरखौ खौरां लानो थाखाय दावबायदिंहैदों आरो बिथांमोननि देहानि थाखाय आरज गाबदों। हाग्रामा महिलारि बिथाङा फेसबुक पेजनि गेजेरजों देबोरगावआव बिपिएफ स्टारिं कमिटिखौ सावनानै गालांनायखौ निन्दा होदों आरो दुथांफोरा गावसिनि राजनिथि लाबनि थाखाय राजखान्थि गोहोखौ बाहायजेनबाय होनना बुङो आरो बुहुमनि जेखुनु गोहोआनो बिपिएफ दोलोनि सायख'जानायखौ होबथानो हाया होनना बुङो। दोलोनि सोद्रोमा आरो बिटिएडिनि रायजो राजाफोरखौ गोजोनै थानो खावलायो। लोगोसे आंहा फुरा फोथायनाय दं बेबादि दुथांफोरखौ भटनि गोहोजों गोहोनिफ्राय बरनगोन होनना बुंबावो। नैथि खोलोबनि आसाम बिधान सभा बिसायख'थियाव बेले-बेजे जानाया सोराङाव फैदों। डिमा हासाव जिल्लानि पुलिं बुथआव 90 भट होगिरिनि जायगायाव 171 भट मोननाय जादों। खौरांखौ मोननानै बिसायख'थि बिबानगिरिफोरनि गेजेराव गुलुं-गुजुं सोमजिदों। बे बिसायख'थि मिरुआ हाफ्लं बिधान सभा बियाबनि सिङाव गोग्लैयो। जाथाया सोराङाव फैनायनि उनावहाय 5 पोलिं अफिसारखौ सासपेन्ड खालामनाय जाबाय। दा पोलिं बुथआव गोदानै बिसायख'थि खालामफिननो सावरायलायनाया सोलिगासिनो दङ। थांनाय हरनि 8:49 रिंगायाव आसामजों लोगोसे बिहार, वेस्ट बेंगल, सिक्किमाव बांग्रि मोनदांनाय जादों। बोथोर बिगियाननि बादिब्ला बांग्रिनि मिरुखौ सिक्किम नेपाल बर्डारखौ मिथिहोदों। बांग्रिखौ 5.4 रेक्टर स्केल हमदांनो मोनदों। दासिमहालागै जेबो खहा जानायखौ मोनाखै। आसामनि थामथि खोलोब बिधान सभा बिसायख'थिनि सिङाव सरखारि मावथिफोरा 55 लाख रां सिखाव खावनायखौ हमनो मोनदों। जाथाया बरपेटा जिल्लानि बिसायख'थि आय'ग मावख'नि। बेयाव सा 2 सरखारि मावथिफोरा 55 लाख रां सिखाव खावनायखौ हमनो मोनदों। दा पुलिस बिफानआ बिसोरखौ खानाय जाबाय। निउज एजेन्सिनि बादिब्ला जाथाया फुंनि सनिबारखालि जादों। रांखौ 6 एप्रिलाव जानो गोनां बिसायख'थिनि थाखाय डिउटियाव गोग्लैनाय मावथिफोरनि जानाय लोंनायनि थाखाय बाहायनो गोनांमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि दिनैनि बे आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो आंनि फुंबिलि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थुलुंगा होनो हागोन। गोजोन्थों।